फेरेंगाखौ हाग्रामा महिलारि सारा माबे बिथिङाव बहा मा केस होनो नागिरदों खोनासंनानैबो लानि। होआखैमोन, सरकाराव फैयोब्ला होगोन होननानै खोथा होदों। खोनासंनानै लानि। आरो जिखिनि बाथ्रा बुंनाय मिस्टार फेरेंगानि, बिथाङा फ्रुट जाग्रा मानसि नालाय, माने फुराना जाथायफोरखौ रायखांनानै बे फुराना जाथायफोरखौ 2008 आरो 12 माबा माबिफोरखौ रायखाङोब्ला फेरेंगानावनो गोग्लैजोबफिनो बेफोर दायफ्रा। बेफोरनिसो ब्लाड सेडनि बाथ्रा खोनासंना लानि मा बुंदों हाग्रामा महिलारि सारा। फेरेंगायाथ' जेननायाथ' जेनखागोन, बेहाय आंनो गेलेहैखागोन फेरेंगानि समस्थियाव। 14 नम्बर चिराङाव आंनो गेलेगोन, फेरेंगाखौ फेजेनगोन आं। जे BPFआ आरोबाव जुदि सरकार बानायोबा बिटिसि ओनसोलाव ब्लाड सेड थैनि बाना बोहैगोन होनना बुंदों। बे शब्दआ मोजां नङा। आयेनगतबाबो बेखौ बेबस्था लानांगौमोन, दासिमबो लायाखै, खिन्थु जों लाहैगोन बेखौ। दिनै आङो प्रदीप रुंसारि जालांनाय प्रदीप नाथनि न'आव फैदों आरो न'खरनि मानसिजों आं रायज्लायदों, खबर लादों, खोथाफोरखौ आं शेयार खालामदों जे फैगौ 4 तारिख एप्रिलाव जितु फेयारवेल प्रेयार जागोन, बिनि प्रस्तुतिया बोरै सोलिदों बेफोरखौ आं खबर लादों। मोजां मोनदां, जायखिजाया आंबो हानायमानि सहाय खालामगोन होननानै खोथा होबोबाय। आरो प्रदीप नाथ बिथांनि हिन्जावा ब्लक अफिसाव साख्रि मावो, टेम्परारि, पारमानेन्ट जायाखै। आं खोथा होबोदों, आङो सरकार फैयोबा रेगुलार खालामना होगोन आं साख्रि, बेबायदि खोथा होबोदों। आरो बिनि बिमा बिफाया खोब बोरायबाय बुरिबाय, आं बिसोरजोंबो खोथाखौ शेयार खालामो जे आं खबर लागोन। मथथे बोराय बुरिथार, मथथे बिसिनायावनो थायो। जेखिजाया प्रदीप नाथ थैनायाव जोंहा गिदिर खहा जाबाय होननानै जों बुंनो हायो। आरोबाव आदिबासि जाथि हिसाबै बहुद खहा जादों होननानैबो जों बुंनो हायो। मानो होनोब्ला बिथाङा जितु जनजातिकरन ST इस्युखौ लानानै गोबां आन्दलन खालामबोदों आरो आदिबासि जातिखौ दैदेनबोदों। खालि आदिबासिनिल' नङा, एन्टायार बिटिसिआवनो सासे गोख्रों माने मावथिया दिनै गोमालांबाय। माने खालि आदिबासिनिल' खोथा नङा, जोंहाबो गोबां खहा जादों होननानै जों बुंनो हायो। मानोना बिथांनि नाजानाय बा बिथांनि मददआव जोङो गोबां खामानि मावबोनो हादों बिटिसि ओनसोलाव, बेखिनि खोथा। मथथे आंबो हानायमानि फैनो नागिरदों। फेरेंगा बुंबाय थादों दि जेनेबा गावनि हिन्जावखौ गेलेहैसिगोन होनना बुङो सार। सारि समस्थियावहाय बेफोरखौ बे जाम्बा बे मानसि फेरेंगाया जायखिया मोजां मानसि नङा। बियो मोनसे खोथा बुंदों माखासे दिननि सिगाङाव, जे BPFआ आरोबाव जुदि सरकार बानायोबा बिटिसि ओनसोलाव ब्लाड सेड थैनि बाना बोहैगोन होनना बुंदों। बे शब्दआ मोजां नङा। आयेनगतबाबो बेखौ बेबस्था लानांगौमोन, दासिमबो लायाखै, खिन्थु जों लाहैगोन बेखौ। सिदा खोथा। फेरेंगायाथ' जेननायाथ' जेनखागोन, बेहाय आंनो गेलेहैखागोन फेरेंगानि समस्थियाव। 14 नम्बर चिराङाव आंनो गेलेगोन, फेरेंगाखौ फेजेनगोन आं। सार, ओमफ्राय जेब्ला नोंनि सरकार थायोमोन सार, जों खुनु बेफोर इभिक्सनखौ नुवाखै, नाथाय आन्टि हक्टिजोंसो गोबां इभिक्सन जादों। मा बुंनो सार? बर'फोरखौ इभिक्सन खालामदों बियो। दा मथथे बिटिआर जितु सरकार, प्रमद बर'नि सरकार, बेयो असान्तिसो, मानसिफोरखौ असान्तिसो लाबोदों, सान्ति लाबोनो हायाखै। मानसिफ्रा जेलाव थानानै सोरबा सान्ति जायो नामा? आरो बियो दिनै गोबां बर'फोरखौ इभिक्सन खालामदों आरो मुस्लिमफोरनि सायावबो नटिस जारि खालामगासिनो, मथथे आदिबासिफोरनि सायावबो। मथथे जोंना खोथाया बेनो स्पस्ट', 2003नि 10 फेब्रुवारिसिम जे मानसि दं बयबो बिटिसिनि बासिन्दा आरो बयबो थानो मोन्थाय दं। बे सुक्ति अनुजायैसो जोङो खामानि मावगोन, फेरेंगानि मथे नङा। सार, बेबायदिनो बिसायख'थियाव सार दिनै हारसिं गोबां सिंगेल रिपर्ट लाना थांगासिनो दङ। जोङो BPF हान्जाया 40टा समस्तिनि गेजेराव 25टा देरहागोन, 15टाखौ BJPआ देरहागोन, माने UPPLआ 0 जागोन। सार, APPआ मा थाखाय फैनो गोनां जाखो सार? सान्ति सुक्ति जादों। बिसोरो सान्ति सुक्तिखारि बिसोरबो, खिन्थु जेरैबायदि प्रमद बर'नि सायाव जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेखौ बिथांमोना नुनो मोनाखै आरो जायाखै। 5 बोसोर बारबाय। मथथे NDFBनि जितु रिहेबिलिटेसन प्रग्राम बेफोरबो साक्सेस जायाखिसै आरो NDFBनि केस फोजोबनांगौ बेबो साक्सेस जायाखै। आरो NDFBनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां, रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां मानसिफ्रा जेलाव दं, बिसोरबो गनांगौमोन।
बे सुक्तिनि मथे खिन्थु प्रमद बर'आ दिनै बेखौ सौख'नो हायाखै जायनि फलाव बिसोरो निस्सय बेफोरबायदि माखासे गावसिनि माखासे समस्याखौ लानानै बिथांमोना ABP पलिटिकेल पार्टिखौ दादों होननानै आङो मिथिगौ मोनसेयाव जाफुङाखै बिटिआर सुक्तिनि मोनसेयाव दफा जाफुङाखै आरो प्रमद बर'आ खालामनो हाग्राबो मानसि नङा दे